दिनै बे मोनाबिलि बुब्लियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो खौरांगिरि मेल मोनसे लेंनाय जादों। बे खौरांगिरि मेलाव गासै खौरांगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो आङो बरायग्रोबाय आरो साबायखरखौ बावबाय। आरो बे खौरांगिरि मेलाव आंजों लोगोआव दङ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि मानगोनां बिथां, आरो बे प्रग्रामावनो दङ चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडियन नार्जारि, लोगो आफादगिरि रैरुब बसुमतारि आरो नेहाथारि सुरज मानगोनां बिथां। थारैनो बे जिखिनि खौरांगिरि मेल बेखौ जोङो बेनि थाखायनो लेंदों जे आथिखालाव खौरां बिजोंनि गेजेरजों बा ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो नुबाय थादों जे परबतजरा फाग्लिजरा जे जायगानि हा, जे जायगानि हायाव एपिडिसिएल आरो जेनाखि आदानि कम्पानि बिथांमोना जेनाखि मोनसे थार्मेल पावार प्रजेक्ट जेनाखि गायसननो थांदों, आरो बे गायसननो थांनायाव जेखिनि बेवहाय हा नांगौ आरो बिथांमोननो माने हा जेनाखि मोनहोनायनि बा बिथांमोननो हा लिज होनाय बा एलटमेन्ट होनाय नैबे बाथ्राखौ लानानै जेखिनि मोनसे जोङो रायजो राजानि गेजेराव मोनसे कनफिउजन बा रायजो राजानि गेजेराव एसे माने गोनो गोथो जानाय बा मिथिलायनो लुबैनाय बे बाथ्राखौ लानानै जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ लानानै जे क्लियार स्टेन्ड मोनसे जोङो होनो दिनै बे समाव जोङो सिगांदों। बेनि सिगांबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा बै ओनसोलफोराव थांनानै बै ओनसोलनि माखासे माने सानसुमै बिथांमोन बा माखासे सासे सानै रायजो राजा बिथांमोनजों एसे कनसाल्टेसन खालामहैनाय बेखौ खालामबाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि स्टेन्ड बेखौ खौरांनि गेजेरजों बा मेडियानि गेजेरजों बेखौ फ्राय बुंबाय थानाय जादों। आरो दिनै बे बाथ्राखौनो लानानै जोङो बुंफिननो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो माने जे जोंनि सिक्स सिडुलनि जिखिनि हा बा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जिखिनि ओनसोलनि जिखिनि हा बा FRA जिखिनि ओनसोलनि जिखिनि हा, बे बाथ्रायाव जोङो जेब्लायबो कनसार्न आरो बे बाथ्राखौ जोङो माब्लाबाबो जोङो कमप्रमाइस खालामनायनि बाथ्रा गैया। आरो बेजोंनो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो जौगानायनि जिखिनि बाथ्रा बेखौबो जोङो माब्लाबाबो जों नागारनो हाया। जों जौगानायखौ जोंनो नांगोन। दा बे बिथिङै जुदि बै जायगायाव बे कम्पानिखौ लानानै जुदि माने दिनै जोंनि ओनसोला जौगानायनि बाथ्राया रड मेपा जुदि क्लियारब्ला बा जौगानायनि जिखिनि डाइरेक्सना जुदि क्लियारब्ला दा बेखौ जे जोंनि ओनसोलनि बा जोंनि माने रायजो राजानि जिखिनि हा बेखौ रावनिबो न'खरसेनिबो हा खहा जाया जासे बा न'खरसेनिबो बा सोरबा इन्डिभिजुवेल मानसिनि प्रपार्टि एसेबो माने नस्थ' जाया जासे जुदि बैहाय जुदि माने एमाकेबोल मोनसे सलुसननि गेजेरजों बा रावनिबो खहा जाया जासेनि जुदि बे माने प्रजेक्टखौ खालामनो माने थांनायाव रायजो राजाया जुदि जेबो बुंनो गोनां गैयाब्ला बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जौगानांगौनि बा जौगानायनि जिखिनि मोनसे प्रजेक्ट बेवहाय जोंहा माना होनाय बा आपत्ति होनाय बा अपस होनाय जोंहा बेवहाय जेबो थानाय नङा। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बै ओनसोलखौ मोजाङैनो मिथिगौ जे परबतजरा ओनसोल बासबारि ओनसोल जे ओनसोलाव गेदेमा बिथांमोना दिनै माने उजिदों, जाय गेदेमा बिथांमोना धोरोम बिथिङै समाजखौ फोसाबदों, जोंना कालिचरन ब्रह्म मानगोनां बिथांनि बाथ्रा बा जे बे ओनसोलावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आन्दलननि जिखिनि बाथ्रा बेखौ मैखोमै माने गायसनजेनदों। आरो बे ओनसोलावनो गोबां गोरों गोरा मानसिफोर दङ, नाथाय बै ओनसोला बिथांमोन थासेयावबो थांनाय गोबाव समाव गोबां मानसि बा गोबां दैदेनगिरि बा गोबां माने सासनाव थानाय मानसिफोरजों माने नायसनजायै बेबायदिबो थासारि जाबोबाय, बेबायदि थासारि जाबोबाय। बै ओनसोलफोरनि रायजो राजानि सोलोंथाइनि मोनसे अबस्था, बै ओनसोलनि रायजो राजानि लामा दालांनि मोनसे हान्था मेलानि जिखिनि अबस्था, बै ओनसोलनि रायजो राजानि रांखान्थिनि अबस्था आरो कमिउनिकेसननि बा कानेक्टिभिटिनि अबस्था बेफोरखौ जुदि नायोब्ला माने दुखुनांथावथाव आरो गाबथाथाव माने गाबथावथाव। दा बेनि थाखायनो बै ओनसोलाव जौगानायनि माबा मोनसे प्रजेक्ट जुदि माने फैनायनि बाथ्राया दिनै जुदि फैदोंब्ला बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ आरो गुवारै नायबिजिरनानै आरो गोथौ आरो गुवारै संदाननानै थारैनो बे प्रजेक्टनि गेजेरजों जोंनि रायजो राजाया बेसेबां मुलाम्फा जागोन, थारैनो बे प्रजेक्टनि गेजेरजों जोंनि रायजो राजाया बा माने बेसेबां खहा जागोन बे बाथ्राखौ जोङो मोनसे संदाननायनि मोनसे हाबाफारि बेखौ जोङो दिनै खालामबाय थादों। दा बेखायनो बै बाथ्राखौ लानानै जोङो माने लुबैदों जे बै ओनसोला जेरैखिया जौगानांगौ। बेनि थाखायनो BTR गोरोबथानि गेजेरजों माने जेनोखि सौफैनाय जिखिनि मोनसे माने कच फेक्टरि माने रेलवे कच फेक्टरि बै जायगायाव गायसननांगौनि थाखाय सरकार बा जोंनि आसाम सरकार, BTC सरकार बा भारत सरकार बिथांमोनखौ बुंनाय बायदि बिथांमोना बे प्रजेक्टखौबो बै माने ओनसोलाव माने प्रपस खालामदों। थारैनो गमामायैनो बेबायदि मोनसे जौगानायनि प्रजेक्टफोरा बा जौगानायनि माखासे अनुस्थानफोरा जुदि फैयोब्ला बा जोंनि ओनसोलाव बा जोंनि BTR हालाम बा जोंनि आसामाव जौगानायनि जेखिनि मोनसे डाइरेक्सन बियो थारैनो रोखा जायो। नाथाय जौगानायनि मुङाव जोंनि माने मिथिंगा बियो खहा जानो मोना, जौगानायनि मुङाव जोंनि इन्डिभिजुवेल मानसि बेवहाय डिसप्लेसमेन्ट जानो मोननाय नङा, जौगानायनि मुङाव प्रजेक्ट गायसननायनि मुङाव बेवहाय सोरनिबा इन्डिभिजुवेल मानसिनि माने न' बां बा प्रपार्टि बेवहाय नस्थ' जानो मोननाय नङा। बे बाथ्रायाव जोङो कनसार्न। दा बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि जानानै बा रायजो राजानि इन्टारेस्टआव जोङो जेब्लायबो जोङो स्टेन्ड खालामगोन। जोङो आसाम सरकार, भारत सरकार आरो माने BTC सरकार बिथांमोनजों जोङो बे प्रजेक्टनि बिथिङै थारैनो बिथांमोना बेसेबां बिगा हा बिथांमोना दिनै रिकुवारमेन्ट बा दिनै आपिल होदों बा रिकुवेस्ट खालामदों बा थारैनो नैबे ओनसोलखौ माबायदि माने रावनिबो न' बा डिसप्लेसमेन्ट खालामा हसियायै बा ट्राइबेल बेलेन्ट ब्लक बेखौ जोङो बोरै माने एरायनानै बा फरेस्ट ओनसोल बेखौ जोङो बोरै एरायनानै बा जोङो जोंनि ओनसोलाव बेफोरबायदि प्रजेक्टखौ जोङो बोरै माने जों welcome खालामनानै बा गायसननायनि गेजेरजों जोङो बोरै माने जोंनि जौगानायनि बाथ्राखौ साननो हायो, बे बाथ्राखौ जोङो कनसाल्टेसननि गेजेरजों जोङो बेवहाय रायजो राजानि मोनसे सेन्टिमेन्ट आरो इमसन बेखौ जोङो मान होनायनि गेजेरजों जोङो सिगांगोन। बेखिनि बाथ्राखौ जोङो दिनै नोंथांमोननि खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनाय जादों। इमसन बा इसु बा नोङो मोनसे सेन्टिमेन्ट बेखौल' लानानै जुदि दिनै ब्लाइन्डलि दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौ गोबां माने बेक्तिफोरा दिनै टारगेट खालामनानै बाथ्रा बुंनायफ्रा जोंनि थाखाय सहायथाव नङा, जोंनि थाखाय सहायथाव नङा। जों बिथांमोननि बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो निन्दा खालामो, जोङो निन्दा खालामो। दिनै बिथांमोना बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दालालिनि मोनसे रल लानाय बाथ्रा, बे बाथ्राखौ सोरबा सोरबा बुंनो नागिरदों। बियो माब्लाबाबो जानो हाया, रावनियावबो बेबायदि फोरमान गैया। जोङो दिनैसिमाव जोङो आदानि कम्पानिजोंबो जिरायाखै बा जोङो जिरायनायनि बाथ्राबो गैया। आरो दिनैसिमाव बे माने प्रजेक्टखौ लानानै आसाम सरकाराबो बा BTC सरकारजोंबो जोङो दिनैसिमाव बे बाथ्रानि बागै जोङो सावरायनाय जोङो दिनैसिमाव जोङो खालामाखै। दा बेखायनो जोङो दिनै बुंनो नागिरनाय मानसिफोरखौ जोङो बुंफिननो लुबैदों। सोरबाया बुंदों जे एबसु अफिसाव थानानै एबसु अफिसनिफ्राय दालालि खालामदों, बे बाथ्राफोरा नंखाय। आरो बिथांमोना बुंनो नागिरदों दिपेन बर' मानगोनां बिथांखौ फानबाय, BTRखौ फाननानै फैबाय, सिक्स सिडुलखौ फानबाय, आलादा रायजोखौ फाननानै फैबाय। नैबे बाथ्रा बुंनायफ्रा नाजावथावै बाथ्रा। बिथांमोना पलिटिक्सनि मुङाव पलिटिक्स खालामनो ओंखारदों। बिथांमोना रायजो राजाखौ इमसन खालामनानै बिथांमोना नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ बुंनो नाजादों। दा बे बेलायाव रायजो राजाफोरखौ एसे सांग्रां जानो थाखाय आङो बा रायजो राजाफोरखौ एसे माने लामाखौ सायख'नानै सिगांनो थाखाय आङो दिनै गुरै खावलायहरनो लुबैदों। जाय बिथांमोना इमसनेल बाथ्राफोरखौ बुंदों, बिथांमोना जुदि गाबोन माने बे माने इमसनखौ खालामग्रा बिथांमोना इनस्टिगेटर बिथांमोना गाबोन जुदि माबा मोनसे खार'नाव फावसैफिनोब्ला बिथांमोना माब्लाबाबो रायजो राजाजों खाथियाव थानाय नङा। दिनै नोंथांमोनहा मिथिगौ, दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायनि माखासे इलेक्टेड माने रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोन बा बिथांमोननि माखासे दैदेनगिरि बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ टारगेट खालामनानै जि बाथ्रा बुंनाय बाथ्रा बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो बिथांमोना गावसिनि स्टेन्डखौ क्लियार खालामनांगौ। गाबोननो जुदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जुदि दिनै BPFनि जिखिनि मोनसे दिनै हाग्रामा महिलारिनि सामसाफोरनि जिखिनि मोनसे उद्देजना जेनाखि मोनसे थासारि बेखौ माने खालामनाय, गाबोन हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जुदि हाग्रामा महिलारिखौ बुंहरोब्ला बादा हरोब्लानो बिथां बै जायफोर माने इनस्टिगेटर बिथांमोना गाबोन बेक जागोन। अब्ला रायजो राजाफ्रा मा खालामगोन? दा बेखायनो रायजो राजाफोरनि इमसनखौ लानानै जोङो सनमान होयो, नाथाय रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामनाय बेखौ जोङो माब्लाबाबो गनायनाय नङा। आरो बे इसुखौ दुलाराय बर' फरायसा आफादा रेस्ट खालामा नङा, जों खालामगासिनो दङ। बे बाथ्राखौ बेसलेस भाबै जोंखौ दाय होनानै बाथ्रा बुंनो नागिरनाया जोङो बेखौ माब्लाबाबो स्पेयार खालामनाय नङा। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुदि बेबायदि नेगेटिभ माखासे बा डिस्ट्राक्टिभ पलिसिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ टारगेट लानानै जाय बाथ्राफोर बुंदों बिथांमोनखौ जोंबो आयेननि भाबै बेबस्था लानो जोङो गोनां जागोन। आरो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायद' दा खालामथों जे जोंखौ माने आयेनखौ आखायाव लानानै जोङो बिनि रिप्लाइखौ आरो बिनि फिननायखौ होनायनि थाखाय बिथांमोना जोंखौ बायद' खालामनो नाङा। जोङो दिनै सान्ति आरो सान्तिनि थाखाय सान्तिनि इन्टारेस्टआव जोङो सह्य खालामनानै दङ। नाथाय लिमिट जुदि क्रस खालामोब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों ओरैनो थानाय नङा। दा बेनिखायनो आङो बे बाथ्राफोरखौ बुंदों। रायजो राजानि इमसन जों बेखौ सनमान होयो। आरो दिनै बै माने आसाम माने आदानि कम्पानि बा प्रसासननि जिखिनि मोनसे निति, रायजो राजाफोरनि हाखौ जे पुलिसनि फर्स बा आइन माने आयेननि माने गोहोखौ मिसइउस खालामनायनि गेजेरजों जर जुलुमै रायजो राजाफोरा गोसो गैथारा हुसियायै हा हगारा होननाय बाथ्राखौ लानानै जबरदस्ति खालामनो नागिरोबा बे बाथ्राखौबो जोङो दिनै कन्डेम खालामो। बिदि खालामनो नाङा, डिपार्टमेन्टनिफ्रायबो प्रसासननिफ्रायबो बेबायदि खालामनो नाङा। बे बाथ्राखौ जोङो दिनै खावलायदों। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो एमिकेबोल मोनसे सलिउसननि थाखाय आरो जोङो दिनै जौगानायखौबो नांगौ, बिनि थाखाय जोङो सानगोन। आरो जे जोंनि रावनिबो खहा जेन बेवहाय माने जाया, बे बाथ्राखौबो जोङो दिनै सानगोन। दा बेखायनो फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरनि जानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा स्टेन्ड खालामगोन आरो माब्लाबाबो जोङो फावसिनायनि बाथ्रा गैया। आरो बेखौनो फिन बुंफिनबावनो लुबैदों, माने जायफोर माने डेस्ट्राक्टिभ माने पलिसिनि गेजेरजों दिनै खामानि मावबाय थादों, बिथांमोना समाया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दालालि होननो। जाय बिथांमोना बुंदों दिनै प्रहलाद ब्रह्म मानगोनां बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ दालालि होननो थाखाय बिथाङा मरेल राइट्स गैया। बिथाङा जुवानि दालालि खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लाजों गाहाय नेहाथारि बिबान थानाय समाव एक्सपेल खालामजानाय सासे मानसि। बिथाङा गाव सासे दालालि, बिथाङा गाव सासे फायखारि, बिथाङा सासे गाव एन्टि ससियेल माने खामानि मावग्रा सुबुं। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै माने सैथो बायदि खामानि मावनाय सासे दिपेन बर' बिथांखौ दालालि बुंनो थाखाय बिथाङा समाया। मालति रानी ब्रह्म बिथाङा समाया, मानो होनबा बिथांमोनखौ समाजा दिनै मिथियो आरो बिथांमोना समाजनि सासे सासे माने मुगैजानाय आरो समाजजों रेजेक्ट खालामजानाय बिथांमोना सासे सासे बेक्ति। दा बिनि थाखायनो बिथांमोननि इनभेस्टिगेसन, बिथांमोननि थुन जलायनाय आरो बिथांमोननि दुलाराय बर' फरायसा आफादखौ माने मुगैथाव बाथ्रा बुंनायफोरनिफ्राय बिथांमोनखौ जानगाराव थानो थाखाय आङो दिनै बिथांमोनखौ आङो माने दिनै हुसियार खालामदों। नङाब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोंनि जिखिनि मोनसे बेबस्था बेखौ जोङो लानो गोनां जागोन। आरो फैबाय थानाय समाव बिनि थाखाय आनवान्टेड जुदि सिटुवेसन जुदि नोंथांमोननि थाखायनो जुदि जायोब्ला बिनि दाया जों जानाय नङा। बेखिनि बाथ्राखौ दिनै खौरांगिरिनि गेजेरजों बै जेनोखि मोनसे हेटार्सफोर, बै जेनोखि मोनसे डेस्ट्राक्टिभ माने खामानि मावग्रा बिथांमोननिसिम दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ जोङो मिथिहोदों। राजाफोरखौ लिडबो खालामनो हायो दैदेनगिरिफोरा, रायजो राजाफोरखौ मिसगाइडबो खालामनो हायो गोबां रायजो राजाखौ। नाथाय रायजो राजाफोरा सांग्रां जुदि जायोब्ला मिसगाइड खालामनो नागिरग्रा दैदेनगिरिफ्रा माब्लाबाबो मिसगाइड खालामनो हानाय नङा, मिसलिडबो खालामनो हानाय नङा। दा बेखायनो जों बर' रायजो राजाफोरा सोरबा नेगेटिभ दैदेनगिरिजों मिसगाइड खालामजाबोफेराखै, सोरबा नेगेटिभ दैदेनगिरिजों मिसलिड खालामजाबोफेराखै। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि जानानै जेब्लायबो खामानिखौ मावबोदों। बिनि थाखायनो रायजो राजाफोरा मिसलाइड आरो मिसगाइड खालामजानायनि बाथ्रा गैया। आरो परबतजरा ओनसोल, बासबारि ओनसोलनि रायजो राजाफोराबो नैबे समाव सर्ट टाइमनि थाखाय सासे सानै सोरबा राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा मिसगाइड आरो मिसलिड खालामनो सानदोंब्ला बियो सानसे साननैल' बिदि होननानै बै ओनसोलनि रायजो राजानि इन्ट्रेस्टनि जोङो बिरुदि नङा। आरो बै रायजो राजानि इन्ट्रेस्टनि थाखाय पारमानेन्ट मोनसे सलिउसननि थाखाय आरो नैबे जोंनि हा हु धोन सम्पति बेखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जोङो बर' रायजो राजाजों थानानै जेरै थांनाय समाव खामानि मावबोदों, दिनैबो बै ओनसोलनि आरो गासै रायजो राजानि माने स्टेन्ड खालामनानै जोङो बाथ्रा बुंगोन। जोङो रायजो राजानि ग्रेटार इन्ट्रेस्टआव जोङो खामानि मावगोन। बिथांमोना राजखान्थियारि मोनसे माने सोलो आरो राजखान्थियारि मोनसे सार्थनि थाखाय बायदि मैया बाथ्रा बुंनो हागौ। बिथांमोना बुंगोन, बिथांमोन बुंनायाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया। नाथाय बिथांमोना गावसिनि इसु आरो माबा मोनसे बुंनो थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुदि नंखाय जुदि रायजो राजाफोरनि गेजेराव नेगेटिभ जुदि केम्पेइन खालामोबा बिथांमोनखौ जोंबो स्पेयार खालामनाय नङा। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा स्पेयार खालामबोफेराखै। आरो रायजो राजाफोराबो बे बाथ्राफोरखौ मिथिगौ आरो रायजो राजाफोराबो बे बाथ्राफोरखौ दिनै बिसास खालामो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 1967आव जोनोम लाखांनायनि उनाव दिनै जेरैबायदि खामानि मावबोदों बर' हारिनि मोनथायनि थाखाय, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय, बर' हारिनि थामोनथानि थाखाय, बर' माहारियारि बादखौ लानानै जेरैबायदि खामानि मावबोदों, आरो दुलाराय बर' फरायसा आफादा। सोरबा दैदेनगिरिया साननैनि थाखाय इमसनेलि बाथ्रा बुंनानै गोमालाङोब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिया बै ओनसोलनि पर्बतजरानि रायजो राजाफोरजों आरो गासै बर' हारिनि रायजो राजा दाब दाब ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौ जों रायजो राजाफोरजों जोङो जेब्लायबो जोङो गसंदों आरो गसंगोन आरो फैबाय थानाय समावबो जोङो माहारियारिबाद आरो जोंनि हा हु धोन सम्पति बे बाथ्रानि रैखाथिनि थाखाय जिउनि रैखाथिनि थाखाय जोङो बाथ्रा बुंगोन आरो खामानि मावलांगोन। गोजोन्थों। बुंदों जे दिनै बे प्रजेक्टआ गायसनजायोब्ला बिनिफ्राय जों बेसेबां मुलाम्फा जागोन, बिनिफ्राय जोङो लकेलाव बेसेबां साखरि मोनगोन, बिनिफ्राय जोङो बेसेबां इक'नमिकेलि जोङो बेवहाय सास्टेन जागोन, बेवहाय बेफार बानिज्य माबायदि स्कप थागोन, बेवहाय CSRजों बेवहाय नन एक्जिकिउटिभ एक्जिकिउटिभ आरो गुबुन गुबुन माने केटेगरिनि जिखिनि जबफोरनि रिक्रुटमेन्ट पलिसिफोरा मा मा, बे बाथ्राफोरखौ जोङो सरकारखौ लोगोसे माने आसाम सरकार, BTC सरकार आरो भारत सरकार बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनो लुबैगोन आरो बिथांमोनहा मिथिहोनायनि दायथ'आ बिथांमोननि। दा बेवहायनो जोङो दिनै जोंनि थाखाय मोनसे सिरियास बाथ्रा, दिनै जोंनो जौगानाय नांगौ, नाथाय जौगानायखौ मोननो थाखाय जोंनियाव अनुस्थान प्रतिष्ठान गैया, बेफार बानिज्य गैया, लेखा रोंनानै दिनै सरकारि साख्रि गासैबो मानसिया मोनजोबा, जायनि थाखाय जोंनि गथ' गथाय जोंनि लाइमोनफोरा गुबुनाव थांनो बायध' जायो। सोरबाया लेखा रोंनानै टेलेन्ट आरो स्किल बा हायार इडुकेसन मोननानै फरेनाव बा जोंनि हादरनिनो गुबुन कम्पानि गुबुन माने प्राइभेट कम्पानि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव खामानि मावो, जोंहा बेवहाय जेबो बुंनो गोनां गैया। नाथाय आनस्किल बा माने जे जोंनि रोङै बा जोंनि बे माने उन्दै उन्दै फरायसाफोर ड्रप आउट जानायनि गेजेरजों न'खराव रांखान्थि गैयैनि थाखायसो दिनै गोबाङा माने दिनै गुबुनावहाय खामानि मावदों, दिनै मानदों पान्जाबाव थांदों, दिल्लीयाव थांदों, मुम्बाइआव थांदों, बेंगलराव थांदों, गवायाव थाङो, बहाबा थाङो खामानि मावहैयो, बेबायदि थासारिफोरखौबो जोङो नुदों। दा बेखायनो बे गासैबो थासारि आरो सिटुवेसनखौ जोङो नुजोबनानै दा बेखायनो जोंनि स्टेन्डआ बेनो जे जोंनि हा, जोंनि रायजो राजा आरो जोंनि न'खरनि हा हु बा डिसप्लेसमेन्ट जाया हसियायैनो जुदि बै प्रजेक्टआ जायोब्ला जोंनि रायजो राजाफ्रा माबायदि बेनिफिट जागोन, बे बाथ्राखौहाय जोङो दिनै माने सरकारनिफ्राय जोङो मिथिनो लुबैगोन आरो बे बाथ्राखौनो लानानै जोङो दिनै खामानि मावबाय थादों। आरो रायजो राजाफोरनि खहा जुदि जागोनब्ला रायजो राजानि जानानै जोङो बाथ्राखौ बुंगोन आरो दाबो बुंबाय थादों, दिनैसिमबो जोङो बुंबाय थादों, रायजो राजानि जानानैनो रायजो राजानि सेन्टिमेन्ट इमसन आरो रायजो राजानि जिखिनि मोनसे जुक्ति हहकारै बिथांमोननि जिखिनि मोनसे अपिनियन बेखौ जोङो नाजावबाय थादों। दा बेबायदिसो जोङो खामानि मावगोन। आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायबाय। गोजोन्थों।